बेलाके हामबाय दिनै 26 तारिख नभेम्बर 2021 शुक्रबार जों दिनै जे प्रेस मिट खालामनानै दिनै मल उनखा खाना 27 तारिख नभेम्बर 2021 2009 निसिमनि आईपीएफटी जेबाबे दिनै एडीसी एरियानो स्टेटहुड उनांगो राज्य त्रिपुरालेण्ड सानै फाइमानि अबो ताकलाइते किचा जुदा बनि बागै ताकलाइ जों खाना 27 तारिख सारिखनि just सातटाव जों बादारघाट जोंनि रेल स्टेशन हयते जों दिल्लीनि उद्देश्य रवाना हमनाय आउनि बागै दिनै खानानि जे मुभमेन्ट खाना जे जों दिल्ली मुभमेन्टनि उद्देश्य जे रवाना रिनाय आबो अन्य बोसोरनिलाय किसा जुदा ताकलाइ इनके जॉइंट मुभमेन्ट फॉर स्टेटहुड त्रिपुरालेण्ड ऑब्लिक ग्रेटर त्रिपुरालेण्ड ते ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि बागै जॉइंट मुभमेन्ट खालायनाय विशेष खाय आईपीएफटी ते मथानि बररक ते आ जगाव तंनाय दिनै आईपीएफटी नि ते मथानि शीर्ष नेतारक सालनि बागै दिल्लीनि जंतर मंतर धरना चलिनाय अबंखा 30 तारिख नभेम्बर ते 1 तारिख डिसेम्बर 2021 दुई दिन जों धरना खालायनाय ते अन्य बोसोरनि बाय ताकलाइनि आबो फेलाय मुं तंनाय ताकलाइ होनके सारा त्रिपुरा राज्यनि जत बररकनो और मुभमेन्ट जॉइन खालायमानो आउन बागै ताकलाइ कताल खालाय जॉइन मुभमेन्ट स्टेटहुड नि बागै खाजाका आंखे आबन बागै आं हामबाय मारियो दिनै पार्टी आईपीएफटी नि शीर्ष नेतारकनो ते शीर्ष नेतारकनो आंखे अबनो कयनानि मुसुंगो जरा खानानि मुभमेन्ट थानानि बागै विभिन्न डिविजननि तरफ থেকে যে ফাইনালি তিয়ারং দंनाय চিনি পার্টি आईपीएफटी नि जरा आदं जुलकनो कयनानि मुसुंगो खाना 4टा 4:30 नि बिसिंगो आगरतला बादारघाट चिनि प्लेटफर्म फाइसपयने रेल स्टेशन फाइसपयने बागै जतन नकयो ओंखे जों चिनि ट्रेडिशनल कानुन सुमुं बाय जोंहा जागा मुभमेन्ट खालायनाय ते चिनि दाबि मेन दाबि चिनि दंनाय स्टेटहुड फॉर त्रिपुरालेण्ड ऑब्लिक ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों त्रिपुरालेण्ड ते ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि बागै जों मुभमेन्ट खालायनाय ओंखे आबन बागै जतन हामबायरिबो जे खानानि प्रोग्राम जत बररकनो फाइ सफायनानि बागै ते जों गाहाम क्रं थांगिया गय गाहाम क्रं आजागाव जों मुभमेन्ट खालाय फाइमानानि बागै राज्यनि जत शान्तिप्रिय बररक सिनि बागै सुरिथुन ओंखे आबनि लगे लगे आं सानानि मुसुंगो जों गोबां जराव अनेक प्रश्न सन्मिखिन कुवेक्शन तंग खालायनाय ते चिनि दाबि मेन दाबि चिनि तंनाय स्टेटहुड फॉर त्रिपुरालेण्ड ऑब्लिक ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों त्रिपुरालेण्ड ते ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि बागै जों मुभमेन्ट खालायनाय ओंखे आबनि बागै जतन हामबायरिबो जे खानानि प्रोग्राम जत बररकनो फाइ सफायनानि बागै ते जों गाहाम क्रं थांगिया गय गाहाम क्रं आजागाव जों मुभमेन्ट खालाय फाइमानानि बागै राज्यनि जत शान्तिप्रिय बररक सिनि बागै सुरिथुन ओंखे आबनि लगे लगे आं सानानि मुसुंगो जों गोबां जराव अनेक प्रश्न सन्मिखिन कुवेक्शन तंतमनि दफा बाय दफा बोलायो वायलेंस सुंलायो पद्रेपद फियाबा ताकलाइ आबो एकटा नजिरबिहीन उनखा जे जॉइंट बाबे जों जॉइंट मुभमेन्ट खालायनाय ते जॉइंट खायनो जों थांलायनाय एकटा ट्रेननो अम हाइख्लै जों खानानि जेसिनि रवाना एवं 30 तारिख ते 1 तारिख चिनि मुभमेन्ट सक्सेस खालायनायनि बागै जों चिनि हास्तेनि जत थानानि बागै टियार तंनाय रकनो जों पार्टी आईपीएफटी नि तरफ থেকে कयो ते पार्टी आईपीएफटी नि दिल्ली अभियाननि कन्वेनर हिसाबै आं अबनो कसानो जरा थांनो हिन तंनाय रक खाना टाइम टू टाइम आगरतला सफायनानै उनथुन ते जों प्लेटफर्माव थांसावैनाय ते चिनि फ्लैग तंनाय आई कार्ड तंनाय आई कार्ड जों जत जे थांनाय प्रत्येकटी कैंडिडेटनो जों आई कार्ड रजाकनाय तारपरे चिनि फ्लैग तंनाय तारपरे फ्लैश तंनाय ते तारपरे बो चिनि किछुटा ट्रेडिशनल कालचार नि चिनि मानिखुनि रखलाङि जों आजागाव मुभमेन्ट खालायनाय ओंखे जारा फाइनाय रक दिल्ली अभियाननि बागै फाइनाय ले खासाङै तंनाय रकनो आधार कार्ड वोटार आई कार्ड ते कोविड-19 नि वैक्सीन नि जे सर्टिफिकेट अबरक तुइ फाइनाय बागै जों कयो हामबाय क्या मेमोरेंडम सबमिट मेमोरेंडम सबमिट खालायजाकनाय आबो आईपीएफटी मावथा
जौथुभावे नाव मेमोरेन्डाम साबमिट खालामनाय इनके जों प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार ते डनार मिनिस्टार बरफनि थाने विशेष खालाय जों जे सिनि कपि टु मेमोरेन्डाम आबनो साबमिट खालामनाय हामबाय।